दिनै चिरां जिल्लानि बे डिसिनि अफिस लांगोनायाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि अर्गेनाइजाव चिरां जिल्लानि विभिन्न माहारियारि आफादफोरनि हेफाजाबजों आरो बर' साहित्य सभानि सेन्ट्रेल कमिटिनि गाहाय नेहाथारि बिथां नुजाफैदों जे जिथुनाखि थांनाय 20 जुलाइ खालि सासे बर' लाइमोन क्लास 10 आव फरायनाय नाबालिका बेखौ साथाम माने धर्षणकारि बिथांमोना रेप खालामनानै अन्याय भाबै बेखौ जे भिडिअ भाइरेल खालायदों बियो जोबोद लाजिथाव खामानि जादों, दुखु गोनां खामानि जादों आरो बियो बे खामानिया जुनादनि खामानि जादों होननानै आं सानो। आरो बियो जाबाय जोंनि मानब समाजनि अत्यन्त गाज्रि आखु जादों, गाज्रि खामानि जादों। बिनिखायनो आङो अल आसाम ट्राइबेल संघनि जानानै आरो कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशंस अफ आसाम बिनि जानानै नैबे घटनाखौ जाय बिथांमोना खालामदों, जाय बिसोरनो जाहैबाय पीर मोहम्मद नासिरुल शेख आरिनुल हुसैन, बे जुनाद लेखिया सुबुंफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहाजों सरकारा बिसोरखौ शास्ति होनांगौ आरो बेफोरबायदि घटनाफ्रा पुनरावृत्ति जानो मोनैनि थाखाय आसाम सरकारा जिल्ला प्रशासनखौ गोख्रों बिथोन हरनांगौ जे जिल्ला प्रशासकफ्रा जेन कुनु पद्धे बिनि उनावहाय बेफोरबायदि जाथाया जानो मोना, बिनि थाखाय बिथांमोना दायित्व लानानै खामानि मावनांगौ। बेखौ आङो सिसिट'आ आरो अल आसाम ट्राइबेल संघनि जानानै दाबि खालामो। बे जुदि जायाब्ला दिनै जोङो जिथु डेम'क्रेटिक भाबै गणतान्त्रिक भाबै बेवहाय जोङो 3 घन्टा डिसिनि अफिसनि लांगोनायाव जिरायनानै जोंनि दाबिखौ साब्यस्त खालामदों। बिनिख्रुइ गोख्रोंसिन आन्दलनखौ जोङो गणतान्त्रिक भाबै खालामलांगोन।